Hi everyone, happy Kartik Bihu बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ थ' आंनि दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय थ' नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम दा आङो फुजा होनो थाखाय थाइगिर दाननानै लागोनसै थ' नायलांबाय थादो आं दानहैनोसै थाइगिरखौ दा नै सनाया हायाव दुमफ्लानो गगा मोनदों आरो ओमफ्राय बिदिल' थानो मोजां मोनो बेखौ गगा मोनगासिनो मानसियानो हेसपेसनो थ' आं थाइगिरखौ दाननानै लाग्रोनोसै टाइमाबो हास्लाबला फिसाजो सासेया टिउसनाव दंहैयो आरोना बेखौबो लायबावनांगौसो थ' आं माब्लाबा दाननानै लागोनसै थाइगिरा बेलाय नै थाइनै सिखाबो लाखाबाय आं दानगोननोसै होनबाय नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम दानगोननानै आराम साफा खालामनानै लागोनसै आं थाइगिरखौथ' आं दाननो रोङा बिराद खस्थ' जासिगोन दिनै दाननो थावबो दाननांसिगोन उफाय गैया मानसि गैयाबा माथो खालामनोथ' दाननानै लांगोनसै आं थाइगिरखौ नै माराम खालायलायबाय नै फोसाबग्राबो गैया नालाय बिफा थाबासो मालाय बिफाया फोसाबोमोन दानना लागोनसै आं दानखांबाय आङो नै बिराद खस्थ'यैसो दानबाय आरोना दाननो रोङा बिराद उसुबिदा लिमोनोना आखाइया बिरादनो दानबाय फुजाल' होजाथोंसै आरोना थावा थाबथाबानो जाबाय नै दानखांबाय आं मामा फिसाजोखौ लायनानै फैगोरनोसै ओमफ्राय फुजाखौ होफैनोसै आङो टाइम गैला टाइमाबो जाथारबाय नै बेलासिथारबाय थ' आं थांग्रोनानै फैनोसै नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम दाबाय फुजाखौ होगोरनानै लानोसै आङो फिसाजोखौ लानानै फैखांबाय आङो रेडि खालायजोबखाबाय दा होनांसिगौल' खोमसि जाबायानो न' सिंनिखौ होखांबाय आङो मन्दिरनिखौ एबार बाहारायाव होनोसै थुलुंसि मानाव जोंहाथ' माइबो गाया नालाय ओंखायनो थुलुंसि बिफाङावनो आलारि जादो थुलुंसि बिफाङावनो होनोसै फुजाथ' नायलांबाय था नै रेडि खालायनानै लाजोब्बाय आरोना आङो नै आं होबाय थानोसै लामायावबो हैनोसै जोंहा माइ गाया नालाय न'आवनो थुलुंसि बिफाङाव दिनैनि दिनाव माने साखि होनांगौ नालाय दिनैनि दिनावथ' नङा आं माने सानफ्रामबो होबाय थाखायो दरखंआवबो नै होबाय आङो जरासे होखांबाय आङो नै फुजाखौ होखांबाय देरहागौलायथारबाय हाबाब माबा मोनसे फुजा थिथि दङबाथाय आंना माने बिराद खें मोनलायथारो आरोना होखांग'नो हाबासो सान्थि मोनो एबार हारसिंनो होनांबाय थांनाय बोसोराव आंनि हासबेन्डआबो दंफैयोमोन सुटियावनो हेलाबा बे सना उन्दैया प्रेगनेन्टमोन नालाय हेलाबा ज' होनो मोन्दोंमोन गावनो होजोबदोंमोन एबारथ' गैया हारसिंनो होनांबाय आरोना ओमफ्राय फुजायावबोथ' फैनोनो मोननाय नंखाला हारसिंनो जानांसिगोन फुजाखौ ना नोंसोरखौ लानानै हारसिंनो फुजा बेला बेरायनांसिगोन जोंहा
बाबा गैयाना बाबा फैबा ज' बेरायनो मोनगौमोन उफाय गैया माथो खालामनो ना सुटि मोनाबा ना नांबाय थाया ना बाबा थाबा नांबाय थाया मामियानो बाबाबो ओमफ्राय मामिबोखा ना थ' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै आरो जायफ्रानि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो थ' नाय दसेबाबो टाइम होनानै आंनि भिडिअखौ नाय आरोना आं बिदिनो सानफ्रामबो डेलि ब्लग लाबोबाय थानो नाजाबाय थागोन आरो लाबोगासिनो दंखायोबो खस्थ' खालायनानै अननानै नाय भिडिअखौ शेयार खालाम मोजां मोनदोंबा लाइक हर कमेन्ट खालाय आरोना जायफ्रा नायो आं कमेन्ट खालायनो थिनो अननानै कमेन्ट खालाय सोर सोर नायो आंनि भिडिअखौ आंबो मिथिनो लुबैयो ना थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय आरो सोर सोरा फुजा होखांखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आहा होखांबाय देरहागौबाय